खुलुमबाय आंनि Jobanivlog नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजि जो फंबायनि महर लानसनाफोर दामगै इनमे ब्लग्सखौ फुरा जोबोद लांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबा बुंगोन आमा अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं बाजायनानै गालांबानो जाबाय ताकि आङो गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनायनि आरोना बेनिफ्राय सिगांनि मोनसे ब्लग्सआवथ' आङो फिसाजोखौ डक्टराव लांनाय होदोंमोन ना स' मुलि जानानै गथ'आ एसे मोजाङानो जादों खनसे जानायावनो माने इमप्रुभ जानाय मोनखाथारदों आरोना मोजां मुलि अरनाय होनबाथाय बेबायदिनो ना खनसे जाहोनो हाबानो माने एसे राखांनाय फैयो गाव जेखौ जायो बेखौ बिफिनखायो बिराद गेलेदोंबो आरो मोनायाव ओंखाम एसे जाहोनो हाबावनानै जाहोनो हानानै मुलिखौबो मोजाङै जाथ'नानै दं आरोना ओमफ्राय नै दा आरो नोंथांमोननि बोराबो साधारन नामा नानियाबो थाबनो हामथों सनाया थाबनो हामथों सनाफोर गोसोआव जि मोजां मोनलायो आरोना आङो ओमफ्राय नै दा ओंखाम जागासिनो दङ ओंखाम एवनायहाय जाहोबावनोसै मुलिखौ आरोना मोजां जासिगोन बेनिफ्राय बेरेफुंजानि बिमायासो बिसिनायाव थानानै बोरैबा मोनदों आरोना खर'आ गिलिर सान्दुङाबो लोथो जि दुंखावखानाय ना मैयाबो दिनैबो फुंनिफ्रायनो आन्दाज मोनलायनाय आरोना स' बोरैबा मोनबाय थादों खर'आ आंनासो ओमफ्राय बेबायदिनो जेने थेने खामानिफोरखौ फुंनिखौ स्रां खालामनानै फिसालाखौ दोनथ'नानै फैनानैसो नोंथांमोनजों आङो खावब्ला आरोना ओंखाम एवनाय जायै दिनै शनिबार फिसालायाबो बेखौनो जालांबाय टिफिन लांखानाङा नालाय बिमायाबो एसे जाफैबाय आरो नै दासो स' नायलांबाय थादो बिदिब्ला सोनाफोर आं दिनैनि ब्लग्सआव मा सेल खालामलांनो हायो आरोना देहा दुरबल लानानैबाबो मा मावखो मा खालामखो मा माखो जेने थेने स्र' दुगैनानै 11था आरोना नै बिमा फिसा एसे लानानै फैनोसै अम्बाबानि मुङै थांग्रोनोसै सोनाफोर सान्दुङाबो ओरैबादि थिंना खानाया दासो लोबदों जानाय नंला खाखोफिनाबा जानाय नंला आरोखि थांग्रोनोसै मा सनामा खर'आ गैला नै फिसाजों दुंखावखाजोब्बाय लाखादों नै गेटनिफ्राय ओंखारनायावनो दै गांखाबायनो मा जाखो बियो नै दे ओंखार सिदा ओमफ्राय आङो मन्दिर खाथियाव फैनानैसो लाफैबाय आरोना आंथ' दहाय लांफैखादों सानसुआवहाय फिसा लागासिनो बिमा फिसा साथामा ओरैबायदि गरम दुगैबाबो नै गोलोमफ्रुबाय ब्लाउस थाउस सिनानै फैजोब्बाय आं लादो दे दख'नायाबो खालारानो एखेसो जाबावलायबाय आरोना प्रसाद मना लाग्राया थिखांब्रा एसे बाबा जेबो नङा थालिर लादों एसे दहायनो लांखादों ओमफ्राय होंगो दोंगोजों सनाफोर आंथ' भिडिअखौ मोजाङै लानो सोलाबासै फार्स्टआवहाय ओमफ्राय फिसालाखौ लानो होदोंमोन आरो एसे खुलुमनायफोरखौ लाहरदो बाबा होननानै दाना भिडिअखौ बोरै लाखोथाय केमेराखौ गुदुं फिसा जेने थेने नुहरदों आरो बिमाजों बिबाजैखौ ओमफ्राय नैबे सोरनि आखाइ ब्लाउस मोनथाय आंजों खालारा एखे आरोना आं नङामोन आंहाबो एसे प्रनाम खालामबाय थादोंमोन जेने थेने एसे नुहरदों आरो बिमानि खर' बिबाजैनि प्रनाम खालामनायखौ ओमफ्राय भइस होनांबाय आरो सनाफोरना बिराद मोजां गान दामगासिनो दंमोन बेथ' कपिराइट फैखागोन नालाय ओंखायनो आङो गानखौ एकदम साइलेन्ट मुदाव होनानैसो मा होनो भइस होबाय आरो नै बेबायदि साजायदों बिराद मानसि जायो बारा गिदिर नङा जायगायाबो जोंनि मानसिफ्राबो बांसिन खोमालै बर'फोर गोजा खोमा बांसिन बाङालिफोरखौनो खम नुदों आङो ओमफ्राय नै जोंहा ओरै प्रसाद जानाया होंगो दोंगो जाबायानो आरोना फुजा होखांस्लाबनो मोना बिसोरनो मोजां नालाय आरो माथोबा अरजाला भगवानाबो मिन्थिखासिगोन दै ओमफ्राय ओरैबादि गोलोमफ्रुजोब्बाय आङो लाजाया आरोना माने गरमानो अतिमात्रा गरमखा इसोर गणेश बाबा एसे थान्दा खालामहरदो आंखौ होननाय बादिसो बोर बिनाया मा बिनांगौ आं बेखौसो बिसिगोन आरोना आंखौ एसे थान्दा जाहोदो होननानैहाय नै मानसिफ्रा जादोंआनो आगोलावहाय जायगाया बेयाव नङामोनहाय बै एसे आगोलथिंसोमोन ओमफ्राय दा बोरैहाय बै आगोलना जों आगोलाव फुजा होनाया बोरै माबायाखैथाय बेयावसो फैनांबाय आरोना नै लामा खाथियावनो बैथिंजाय धुप-धुनाखौथ' बाहेरायावनो सावखायो नालाय बयबो न' सिङाव सावजेना ना बोट्टा फोनायनानै एसे भिडिअखौ लाबाय आरो आङो गणेश बाबा गणेश चतुर्थीनि मुङै दिनै लाबाय आरो गणपति बाप्पा मरिया होनलायनाय होंगो दोंगो ओमफ्राय नै जोंना
फैदो फैबाय थायो बयबो जेबो सिन्था गैया लैहोर ओमफ्राय नैबेयाव एसे डेक'रेसन खालामनानै दोनलायदों गथ'फ्रा फट' खेबजानो होननायखाय खेबजाबाय आरो एसे खेबनानै लाबाय आंबो गोसोखांसै नेरसोन हिसाबै आरो माथोबाव भिडिअबो लाबाय फट'बो लाबाय नै ब्लगारफोर नालाय गरम मिन्थिया थान्दा मिन्थिया लागावसो आरो बेहाबो भिडिअ लादों एबार थांफिनसै लाइन लिलि लाला ओरैबादि लिलि लालाखाना जोंनिफ्राय बांसिन लिलि लाला गैला आरोना ओंखाम सोरबाबो ओंखाम बोथिसे जानो लेंहरबाबो जोंखौ लेंहरजाला आरोना साथाम नालाय लिलि लाला खुरै गंथाम गिलास गंथाम थोरसि गंथाम एरदेरनांगौ सादाराव रावबो लेंहरनाय नंला आगोलाव सानैयाव एसे लेंहरजायोमोन दा साथामाव लेंहरजाला मानसि गैया थ' समय गैला बिमाया बारा माबा गैया हाइ प्रेसारा दा जाखारगोन गरमजों फुजा होखांनानै सान्थि गावबागाव न'आव थांसै साननाया मा होननानै बुंनो सोरखौ हेंथा होनो सोरखौ मा होनो लोगो मोनलायदों आरो बेलासिनि समय आदाराबो लुगैया नङा लुगैबाय गथ'नि जातफोर सिरि हायना हटेलावसो आरोना सोनाफोर बेफोरो मोनजायाबानो थांलाबा बेनो आंना खमायनानै अफिस जानो हासिगौ गथ' गथाय नुजागासिनो दं भिडिअआवहाय खारना सावमिन जानो थांसैनो जारलासो हनै भेज सावमिन जाथों फुजा होनायफ्राव शनिबारखाय मानसिफ्रा एसे खम खोमा नङाबा मालाबा बिराद भिर जायो ओइ हाय एवगासिनो दङ ओमफ्राय ओरैबायदि घटना आरोना 500 थाखाल' दङ फैसाया ओमफ्राय रिक्सायाथ' 500 थाखाजों जानाय नङा गंनै रिक्सा लाखिबाय सोंखाबाय आदा अनलाइन जागोन नामा ओमफ्राय अनलाइन जाया होमबा 5 थाखा खुस्रा जागोन नामा जाया 20 थाखा रिक्सा गाखोनानै 5 थाखाबोथ' रायजाखागोन ओंखायनो जों लिलि लाला थाबायबोबाय आरोना 8था जाथ'वाखै जेबो नङा जेरैबो न' दंखायो गिनांगौ गैया नुहुरखायो सिदा जानानै थाबायबोबाय आंहाथ' अयभास दंखायोआनो ओमफ्राय नै बेखौ बानजानायाव आखाइया एसे साबाय आरोना बै दोलफानाखौ सिदा बारबोबाय फै आरबान अफिसजों हाबनांगौ नालाय जायफोरा क'क्राझारनि बिसोर मिन्थिखासिगोन मिन्थियाबा बेलेगफोरा खिथानाय जाबाय आङो आरबान अफिसजों हाबबोनांगौ ओमफ्राय जानायाबो एसे हजम जागोन आरो गोलोमदैयाबो एसे ओंखारसिगोन बिराद गोलोमदै गबाय ओमफ्राय खर'आनो एसेबो मोजां मोनाखै आरोना दिनै बोरैबा मोनगासिनो दङ थेवबो एसे फ्रेस मोनथोंसै फैदो एसे बामसो फैदो दसे बामलायबाय दसे थाबायलायबाय बिदि आरो बिमाखौ गरम मोनदों होननायखाय नै बिदानि फांखाखौ गाव लादों नालाय आंनो मोखाङाव होलायबाय आरो सना थेंक इउ सफैबाय ओमफ्राय जोङो आं सफैस्लाबनानै एकदम आथिं आखाइ सुनानैहाय प्रसादखौसो दांग्रोदों आरोना माने प्रसादखौ आङो खावसेखौ गारबोबाय माने गावसोर खावसे लाखिबाय ना ओमफ्राय बावनानै खावसेखौ हरफिना होमबा प्रसाद हिसाबै दालाय न'आवबो हरफिननाय बेबायदि हरफिननायखौ आङो फिथाइ गथासोमोन नालाय आं हाफ्लेनानै लास्रांबाय ओमफ्राय आङो फुङावनो बुद मुगु आरि सोमनानैबो दोनखादोंमोन बेखौबो माखासे लाखिबाय हजोंहाय ओमफ्राय माखासे जोंनो हरफिनबाय आरो ओमफ्राय नै लादुखौबो माखासे होबोबाय माखासेखौ बावनानै हरफिनबाय ओमफ्राय गुरा जाबोजोब्बाय जोंना बेगाव बाबुसो लादोंमोन नालाय स्र' लानो रोङासै ओमफ्राय नैबे फाराथिया आब'आ ओमफ्राय बिमा फिसा दङ नालाय बिसोरनो हैनो होननानै आङो खुरैयाव लाखाबाय आरोना राननानै जानोसै प्रसादखौलाय ओमफ्राय गामिबासोमोन उमुग होननानै लेंहरलायनो हागौमोन दाथ' आरो जों माथो खालामबावनो बेवहाय थानाय बिदिनो राननानै जानोसै आरो दै गुसु लोङाबा आं बे बुहुमाव थावरिनो हानाय नंला आरोना सनाफोर मटरनिफ्राय दासो लाना फैनाय ओरैबायदि मगसेखौ साफा ओमफ्राय प्रसाद बानायनाय गणेश बाबानि प्रसाद बावनानै लाबोखोन्दाखौ एसे उदैखौ सिबिहरनो एसे थाजिम मोनो खोमा गणेश बाबा कि जानानैसो बेनो मेंजोब्बाय बिराद थाबायबाय बिस्रा फिसाजोआबो आरोना माने मन्दिरनिफ्राय हायना हटेलसिम आरो हायना हटेलनिफ्राय ससे बामजादों ससे आखायाव ससे बामजादों ससे थाबायदों आरोना ओमफ्राय आं ओरैबायदि हेसपेस मोनजोब्बाय ड्रेस गानस्लायनानैसो आं जानोसै आरो सनाफोर ओमफ्राय आरो बेनोसैमोन सानसे आं भिडिअखौनो बानायनो हायाखै गरमनि जुनैनो स्टार्ट खालामदोंबाबो ओमफ्राय आं कन्टिनिउ खालामनो हायाखै आरोना आरो ओरैबायदि उन्दुदों आङो
एकथासोनिफ्रायनो जाग्रों जाग्रानानियाबो अयथासार ना थोरसिबो सुनो होआखै 1थासोनिफ्रायनो जा उन्दुदों आङो सिखारलाय उन्दुलाय आरोना फिसाजोआबो सिखारबाय थायो नालाय ओमफ्राय जाफिनो उन्दुफिनो बिमाबो उन्दुदों नालाय गोबाव उन्दुदों माबा 3:30सिम उन्दुदों आरोना ओमफ्राय थेवबाबो खर'आ बारा मोजां मोना ओमफ्राय दुगै लोबै नै एसे बुस्थुर कासार मावनानैहाय थांबाय आरोना सनाफोर ओमफ्राय सानाव बिदि देखायनो लागा जेबोबो गैयामोन हां गोलाव गोलावसो बोखांना लांबाय ओमफ्राय आंनि बे दिनना आंना बेनोसैमोन आरोना फुजा हैबाय एसे हाइलरि ब्लग्सफोरनाबो साथाम जोंबो साथाम ज' जायै ज' होनानै फैखाबाय जों सयजनजोंनो मन्दिराव थोन जानो नागिरखायो आरो होंगो दोंगो मन्दिर बानायनाया एबार लरायदों आगोलाव बे नङामोन सनाफोर माने आङो थांनाय बोसोरावहाय बिफाबो हैफानो मोन्दोंमोन ज'नो ओमफ्राय आङो थांनाय बोसोरावहाय बिदिनो लाड्डु ओमफ्राय धुप धुना लानानैल' थांदों धुप सलाय लानानैल' थांदोंमोन आरो ओमफ्राय गोसोआव सानबोबाय आङो एबार बेबायदि फैबायबा आं नेक्स्ट बोसोरावहाय आङो फुल प्रसाद लानो थांसै होननानै आं गोसोआव मानिबोदों आरोना इउटुब जार्नियाबो स्टार्टिंमोन नालाय इसोर आशीर्बाद होबाय था होननानै आङो इसोरनावबो एसे गाबखौबोदों नालाय सनाफोर ओमफ्राय आङो इउटुब जार्नियाथ' सोलिगासिनो दङ नोंथांमोननि अननायाव इसोरनि आशीर्बादाव आंनि नाजानायाव थांबाय आरो ओंखायनो आङो हैनानै फैबाय आंथ' बुंखायो सोरबाफोर जुदि माबाफोर मानिनानै दोनदोंबा आंना जाफुंसारबायबा थाब थुबस्रां होयो आरोना दोननो नाङा बेफोरखौहाय नोंहा उदार जानानै थाबाय थायो होननाय खोनायो आङो आंबो नेक्स्ट बोसोराव फैगोन होनबाय नालाय हैबाय आरो सनाफोर इसोरा अनबाय थाथोंसै गथ' गथाय बिसि फिसाय ज' जायै ज' मोजां संसार मोनजाथोंसै आरोना इसोरनाव बेखौनो बिख'नानै फैलायबाय स' थेंक इउ स' माच लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय